खुलुमबाय लोगोफोर, बयखौबो आंनि बे अख्रां राइटार इउटुब चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय आरोना। थ' लोगोफोर, आं नोंसोरखौ मानोथाय रोजा रोजा साबायखर होनो सानो, मानोना आंनि इउटुबा फाइनालि नोंसोरनि हेफाजाब आरो सापर्ट खालामनायाव 1K थांबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर, ओमफाय मोनसे गोजोनथाव खौरां आरोना, 1Kनि थाखाय आङो मोनसे खन्थाइ आगोलनो सुजुखाना दोनदोंमोन। बे खन्थाइनि मुङानो जादों बर' हारिनि लोरबांथि। जागोन जायाखै आं बारा मिथिया आरोना लोगोफोर। ओमफाय नोंसोरो आं खन्थाइ फरायना होनायखौ खोनासंदो, मोजां मोनोबालाय कमेन्ट खालामदो आरो गाज्रि मोनोबालाय थौदो। बिदिब्ला खन्थाइखौ होखानोसै ना मा, फरायना होनोसै। खन्थाइनि मुं बर' हारिनि लोरबांथि। बर' हारिया दासिमबो लोरबांथियावनो दं। मा बुंगोन दानि बर' हारिनि लोरबांथिफोरखौ? मा जाखो बर' हारिया दासिमबो लोरबांथियावनो दं? दासिमबो सोलायाखै, दासिमबो बे मुगायावनो दं। गोदो जेरै एरैनो दं। मालादि सोलायबावगोन बर' हारिया? हांमा सुरहाब सुरहाब गाबबाय बायो दासिमबो खन्थाइगिरिया बर' हारिखौ लाना। दासिमबो बर' हारिया जौगानायनि लामायाव गैया। सानफ्रोमबो जोंनि बर' हारिनि आबै आबौ, आदै मादैमोना जौजोंनो गोजोमना थायो। मा जाबावगोन बादायलायनायनि मुगायाव बर' हारियानो खम जाना दं। दासिमबो जों गोजौ फारसे जौगानायनि, फरायनायनि, बादायलायनायनि मुगायाव जौगानो हायाखै। आयै बर' हारिनि लोरबांथि। गावजोंनो गाव एना एनि, हिंसा हिंसि, मेगन सालायो, दावराव दावसि जोबला। आयै मला सोलायबावगोन बे जोंनि आंगोनि बर' हारिनि लोरबांथिया? सानबाबो सानख' हाया। दासिमबो मेगनाव मोदै लाना खन्थाइगिरिया गाबबाय बायो नोंसोर बर' हारिखौ लाना। गुबुन हारिखौ नाय, जेरावबो जौगानायनि लामाजों आगान सुरबाय दं। गुबुन हारिखौ नाय, जेरावबो जौगानायनि लामाजों आगान सुरबाय दं। नाथाय जोंनि बर' हारिया दासिमबो लोरबांथियावनो दं।